AI जों बानायनाय एबा मबेबा सावथुनाव शुटिं बानायनाय नङा नैबे भिडिअनि नुथाया। गिबियावनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। बे भिडिअ नुनाय जाथायानो जादों उत्तर प्रदेश रायजोनि योगी आदित्यनाथनि हादरसायाव गिदिर खैफोद आरो गिख्रंथाव थासारि। मिथिंगायारि खैफोदा खालामलांबाय बेफोरबायदि खैफोद आरो सिलिंखार हादरसायाव। नंगौ, बे समाव उत्तर प्रदेशनिफ्राय मोनसे गिदिर गिख्रंथाव आरो सिलिंखारनि जाथाय। नोंथांमोना भिडिअ क्लिपनि गेजेरजों नुनो मोन्दों दि गोबारै फैनाय बारहुंखाया सासे लाइमोनखौ थिंजों लोगोसे माबायदियै गिख्रंथावै बुखारना लांदों। गोबां रोजा आरो गिथावनायै फैनाय बार आरो अखाया खालामलांबाय उत्तर प्रदेश रायजोआव गोबां सिलिंखार। जाउनाव सा 89 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। बिफां लाइफां न' बांजों लोगोसे खालामलांबाय सिलिंखार मिथिंगायारि खैफोदा उत्तर प्रदेश रायजोखौ। नंगौ, मैया बुधबार बेलासियाव जायो बेबायदि गिख्रंथाव खैफोदनि थासारि, जेराव गोबां रोजा अखा, गोबारै बारनाय बार लोगोसे सार अन्थाइ गावनायजों जायो सुबुंफोरनि जिउ खहा। जाथायाव खमैबो सा 89 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा 53 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोबारै फैनाय बार आरो अखाया सुबुंफोरनि न'नि इन्जुर, थिं, बिफां लाइफां, मोब्लिबनि खुन्थिया बायदिफोरखौ बुफाय बुसि खालामनायनि जाहोनाव हादरसायाव जायो गोबां सिलिंखार। लोगोसे गिदिर गिदिर बिफां लाइफां बायसिननायनि जाहोनाव गारि मटरफोरनि गोबां खहा जानायखौबो जों बे समाव नुनो मोन्दों। जाथायखौ नोजोर बोनानै रायजोनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ गोहोम गोग्लैनाय नखरफोरनो थाबैनो हेफाजाब होनो बिथोन होयो मावख'गिरिफोरखौ। गोबां रोजा आरो गिथावनायै फैनाय बार आरो अखाया खालामलांबाय उत्तर प्रदेश रायजोआव गोबां सिलिंखार। जाउनाव सा 89 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। बिफां लाइफां न' बांजों लोगोसे खालामलांबाय सिलिंखार मिथिंगायारि खैफोदा उत्तर प्रदेश रायजोखौ। नंगौ, मैया बुधबार बेलासियाव जायो बेबायदि गिख्रंथाव खैफोदनि थासारि, जेराव गोबां रोजा अखा, गोबारै बारनाय बार लोगोसे सार अन्थाइ गावनायजों जायो सुबुंफोरनि जिउ खहा। जाथायाव खमैबो सा 89 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा 53 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोबारै फैनाय बार आरो अखाया सुबुंफोरनि न'नि इन्जुर, थिं, बिफां लाइफां, मोब्लिबनि खुन्थिया बायदिफोरखौ बुफाय बुसि खालामनायनि जाहोनाव हादरसायाव जायो गोबां सिलिंखार। लोगोसे गिदिर गिदिर बिफां लाइफां बायसिननायनि जाहोनाव गारि मटरफोरनि गोबां खहा जानायखौबो जों बे समाव नुनो मोन्दों। जाथायखौ नोजोर बोनानै रायजोनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ गोहोम गोग्लैनाय नखरफोरनो थाबैनो हेफाजाब होनो बिथोन होयो मावख'गिरिफोरखौ। नंगौ, बे समाव फिन खनसे फोरमायबावदि उत्तर प्रदेशआव गिख्रंथाव बार आरो अखा, जाउनाव सा 89 सुबुंनि जिउ खहा। मैया बुधबारनि बेलासियाव जायो बे मिथिंगायारि गिख्रंथाव खैफोदनि थासारि। जाथायखौ नोजोर बोनानै रायजोनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ सैनांनाय सुबुंफोरनो मददनि थाखाय बिथोन होयो मावख'गिरिफोरखौ।